क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आमगुरि गामिनि थागिबि उदां बर'नि अनजालि बिसि देलाय बर'आ हरखाबै कारेन्टनि बोगथाबनायाव अबथिरायै जिउ गोमायो। बिथांनि अबथिरायै जिउ गोमानायाव ओनसोल नाङैनो गोख्रों दुखुनि साया साग्लोबहोदों। मख'नो गोनांदि देलाय बर' बिथाङा सासे फिसाजो हेलेना बर' आरो फिसाला मैखोम बर' 13 बैसोनि फिसाफोर दंमोन। लोगोसे बिथांनि जिउ खहा जानायजों लोगोसे गामिनि थागिबिफोरनि गोबां धोन सम्पथिफोरा खहा जादों। गामिनि थागिबि रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला जाथाया खुंगुरि गामियाव जेजेएमआव 11,000 पावारनि मोब्लिब थारखौ बोलांनाय थारा आमगुरि गामियाव लाबोनाय एलटि थार एबा 250 पावारनि मोब्लिब थार बोनायाव नांदेरनायनि थाखाय जादों होननानै फोरमायदों। मैया ओरैबायदि जाहैबाय, जोंहा आमगुरि गामियावहाय नैबे उदां बर'नि न'खरावहाय सासे फिसाजो आरो गावनि आंगो बिसि सानै न'आव दंमोन। दा फिसाजोआहाय दैखरावहाय माने सि सुगासिनो दंमोन आरोखि। सि सुबाय थानायाव कारेन्ट जेबो गैया आरोखि। बे समावहाय सिया सुगासिनो दङ। बे समावहाय बिमाया माने फिसाजोखौ माने सि सुनायाव सहाय हैनो थाखाय ओंखारलांबाय। ओंखारलांनानै बिमाया माने कारेन्ट खाथियाव थांदोंमोन आरोखि। थांनानै बे कारेन्ट मटर खाथियाव थांदोंमोन, ओमफ्राय सुइस होनो माने रेडि जादोंमोन आरोखि। बे समाव माने हाइ भल्टेज कारेन्टआ दमै फैनानै माने कारेन्टआ माने एटाक खालामफैबाय आरोखि। मानसिखौ बिमाखौ गोग्गोम एटाक खालामफैबाय। एटाक खालामनानै कारेन्टजों माने सर्ट जानानै बिमाया गोग्लैबाय। बिमाया गोग्लैनानै एखे गोग्लैनाय लोगो लोगो बेहुस जाबाय। बे दबरसे उनावहाय फिसाजोआबो बिमा गाबख्रावबाय लानानै बिमाखौ बोखांनो सेस्था खालामदोंमोन। बावहाय फिसाजोआबो आखायाव माने सर्ट जाबाय, बट मोनै जाबाय। बिमाखौथ' दुर्भाग्यजनक बासायनो हायाखिसै। बिमाया माने रुंसारि जानानै थांबाय आरोखि। बेफोरबायदि कारेन्ट जाथाया माबोरै जाया? बियो कारेन्ट जाथायाथ' बुंनो थाङोब्ला सरखारनि जायनाखि माने केयारलेस जोथोन गैयै बाहाय जादों होननानै जों बुंनांगोन। खार'ना जाहैबाय ओइ जेजेएमआव लांनानै बे खुंगुरियाव जेजेएम मोनसे प्रजेक्ट दङ, बेवहाय जोंनि माने एलटि लाइनजों फैनायनि एसे साजोंनो बिसोरो ओइचटि लाइनखौ लानानै थांदों। बे ओइचटि लाइना जोंनि माने एलटि लाइनाव एखे नांजाबहां सिथाबहां लानानै थांखादों आरोखि बिसोरो। दा बेखौ नुनानै जों सिगाङावनो बुंखादोंमोन डिपार्टमेन्टनि मानसिखौ जे नोंसोरो कारेन्टखौ थाल लाखोना लादिया, जोंनि गामिनियाव लाबोनायजोंनो नोंसिनि 11,000 नांनानै नांथाबनोसै, जोंनाथ' 250 पावारल', 11,000 पावारा नांजाबनोसै। बे नांनानै जुदि फैयोब्ला गामियाव बिराद गिलु फालु खहा जागोन, बेखौ थाल लाना लाखायो नोंसोर होनबा डिपार्टमेन्टनि मानसिया बुंदोंमोन जे जों बेखौ थाल लाबाय दे, बेखौ जों जयेन होथ'वाखै, थास बोदोंल', जेब्ला जयेन होगोन होनब्ला जों बेखौ थाल लानानै मोजां रोखोम बानायनानै जाहाथे बिफद जाया बेनिफ्राय लानानै थांनाय जागोन होनदोंमोन। खिन्थु बिथांमोनहा बे खोथाखौ बावगारजोबनानै माला जयेन होखो बेखौ बानायाब्ला जयेन होनानै थांबाय, बेखौ जों मिथिया। खिन्थु दा मैया घटना जाबा जों खोनानो मोनबाय, थाल थदन्थ' खालामनानै 1 माससो जाबाय नामा जयेन होनाया। दा बिथांमोननि बे जयेन होनाय ओमफ्राय बे केयारलेसावनो बे घटनाया जानो मोनबाय आरोखि। बेल' नङा, मानसि थैनायल' नङा, बे मानसि थैनायजों लोगोसे गामियावहाय गिलु फालु खहा जालांबाय। गासिबो जोंनाव माने कारेन्ट हल्डारनि मानसिफोरा माने न'खराव धंस', माने न'खर सिङाव उखुन्दै खुनाय, अर खामनाय, थार खामनाय, कारेन्ट मटर खामनाय, टिभि खामनाय, फ्रिज खामनाय, सोरनिबा न'आ खामफ्रामनाय, बे गासिबो गामि हलैनो जाजोब्बाय आरोखि। मथा मथि एखे गामियानो कारेन्टजों एखे डिस्ट्रय। जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों मैया, बा जाब्रबथाय जानानै थांदों जे 20 जुन 2024 इं बेबायदिनो बेलासिनि 4:30 रिंगासो जाबायमोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों जे क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय जोंनि बे रामफलबिल दख'रानि सिङावनो गोग्लैनाय आमगुरि होननाय मोनसे जोंनि बर' गामि, मैखोम बर' गामियाव बे जाब्रबथाया जादों। जाब्रबथायानो जाहैबाय गामियाव बोबोनाय जे एलटि लाइन एबा एलटि माने मोब्लिबनि जे माने थार, बेनि एसे साजोंहाय गामि खाथियावनो थानाय खुमगुरि गामियाव मोनसे जेजेएमनि प्रजेक्ट सोलिगासिनो दङ। दा बे प्रजेक्टआवहाय 11,000 भल्टेजनि एबा एइचटि लाइनखौहाय बोनानै लांदों। दा बे एइचटि लाइना बा 11,000 भल्टेजनि जे कारेन्टखौ जेजेएम प्रजेक्टआव बोनानै लांदों, दा बेखौ जोंबो थांनानै नायनायाव नुबाय माने नैबे गामियाव लाबोनाय जे बे गामियाव लाबोनाय जे कारेन्ट बा मोब्लिब बेजों थारजों माने नांजाबलायनाय एसेल' बाखियाखै, इन्सिनिल' खोथा आरोखि, इन्सिनिल' खोथा। दा बेबायदियाव बै कारेन्टआ नांजाबलायनायनि गेजेरजों मैया बेबायदि बेलासि समावहाय बे गामियाव। माने फुरा कारेन्टआ मोब्लिबा जोंफ्लांजोबनायनि जाउनाव मोनसे न'खराव सासे संसार जाफुनाय रायजो खांफुनाय फिसा फिसौ खांफुनाय सासे बिमा बर' बिमाया रुंसारि जानो गोनां जाबाय, देलाय बर' होननाय सासे बर' बिमाया। बेजोंनो लोगोसे बे गामियाव जायफोरा बे कारेन्टखौ मोब्लिबखौ बाहायो, आजिखालि बयबो न'खरा बाहायो, बयनिबो न'खराव खाथा बर्डनिफ्राय लानानै न'नि माने दै बोखोग्रा मेसिन बा बेबायदिनो रेफ्रिजारेटर बा बेबायदिनो बिभिन्न' रोखोमनि मोब्लिबारि जे माने मुवा बेसादफोर बेफोरो खहा जानानै दङ होननानै जोङो मिथिदों। दा बेखायनो जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिहुथे बियो जोंनि दख'रानि बेन्दोंआव जानाय मोनसे घटनाखाय जों मैया खौरां मोननाय लोगो लोगो गामियाव फैनानै खौरां लाफैदों आरो दिनैबो फैनानै गुबै जाथायखौ जोङो मिथिनो थाखाय नाजादों। दा जेरैबायदि जाथाया जादों बा जोङो नुफैदों बियो जोबोद दुखु गोनां बा बे जाब्रबथाया मोनसे सोंखारि जाथाव, खारन बे जोंनि मोब्लिब डिपार्टमेन्टनि बे गोहैलो आखुनि थाखाय बिथांमोननि माने सांग्रांथि गैयिनि थाखाय गामिया बारंबार बिथांमोननो कमप्लेन होसेयावबो मिथिहोसेयावबो बेनि सायाव सिरियास गैयिनि थाखाय बियो जानाय घटना बा जाब्रबथाय। दा बेखायनो बे जाब्रबथायाव जेसेबांनाखि खहा जादों बै रुंसारि जानाय न'खरनो खथिपुरन होनांगौ, लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरखौ बबेबा मोनसे सरकारियानो जा बा डिपार्टमेन्टनि बबेबा मोनसे खामानियाव थिसननानै होनांगौ। बेजों लोगोसे गामियाव जाय जाय न'खराव जेसेबांखिनि खहा जादों बेनि खहा सुफुंथायखौ डिपार्टमेन्टआनो जा सरकारानो जा जाहाथे मोजाङै मोजां बिथांमोना नायबिजिरनायनि गेजेरजों बे सुफुंथायखौ खालामो, जोङो बेखौ खावलायहरदों आरो गोख्रों दाबि दैखांदों। दा जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जोंनि दा सोलिबाय थानाय BTC सरकारखौबो जोङो एसे नोजोर बोनो थाखाय खावलायदों। जोंहा मैया खुब पजिटिभ क'क्राझार 29 नं क'क्राझार जनजाति LAC नि मानगोनां MLA Lawrence Islary सारा खौरां मोननाय लोगो लोगो मोनाबिलियावबो फैनानै गामिजों खौरां लाफैदों आरो दासिमबो बायफननि गेजेरजों खौरां लाबाय थादों होननानै जोङो मोनथिदों बा जों एसे जगाजग जाबाय थादों। दा ओंखायनो सरकारि बिथिंनिफ्रायबो नारसिननाय बा बिथांमोना मा हायो आरोखि पसिबोल जेखौ सरकारि बिथिंनिफ्राय हेफाजाब खालामनो हायो बा बे जेंनानि सायाव जे माने समाधान ओंखारो बेखौ जाहाथे एसे गोख्रोङै एसे थाबै बिथांमोना गावसोर बेसेबां हायो बेखौ गावसोरनि बेस्टखौ होनो नाजायो, बेखौ जोङो दख'रा एबसु जानानै खावलायहरबाय।